अरुणाचलनि दैजों सिलिंखार धेमाजिनि गोबां बर' नखर दैबानानि उनाव हालाय हाफाय गोबां आबादारि खर' खाफाल आखाइ होनांदों सैनांनाय आबादारिफोरा धेमाजि जिल्लानि दाब दाब ओनसोलजों लोगोसे दिपा हालामनि 2 नं नाहरबारि गामियाव दैबानानि मैखोम खहा गोग्लैदों। बिन्दराम इस्लारिनि बिघा बिघा आबाद फोथार खहा अरुणाचल प्रदेशनिफ्राय सिमेन्ट दैमाजों उसिफावबोनाय जावलिया दैबानाया न' बां बारि बागान आबाद फोथाराव मैखोमै खहा खालामलांबाय। दैबानानि उनाव हाब्रु दैब्रुजों साग्लोबदों। सिमेन्ट दैमानि बाला हाब्रु दैब्रुजों खबसिन जाबाय बिघा बिघा आबाद फोथार। जाउनाव नाहरबारि गामिनि बिन्दराम इस्लारिनि आबाद खमैबो 8 निफ्राय 9 लाख रांनि फसल खहा खालामलांदों। आंनिया गासै आबादफ्रा दङमोन 10 बिगायानो दङ हाया। 10 बिगा बेयाव थाइबें दङ, ओमफ्राय दांबुदि दङ, बेनिफ्राय आरो ओरैजाय भिन्दि दं, बेनिफ्राय पथल दङ, बेनिफ्राय फानलु दङ, बेनिफ्राय फाथो दं, बेनिफ्राय खुन्दुलि दङ। बे गासिबो मैयानि सानावनो सिलिंखार खालामलांबाय दैया। अरुणाचल प्रदेशनिफ्राय गिख्रंथाव दैनि दाहारा सिमेन्ट दैमाजों उसिफावबोनानै दिपा नाहरबारि गामिनि गोबां आबादारिफोरनि दुब्लि फोथारखौ खबसिननानै सिलिंखार खालामलाङो। 1 नं नाहरबारि आरो 2 नं नाहरबारि गामिनि आबादारिफोरनि माइ खोथिया, माइ गायनाय दुब्लि गासैखौबो सिमेन्ट दैमानि बाला हाब्रु दैब्रुआ खबसिननानै सिलिंखार खालामलांनायाव हालाय हाफाय जानांदों आबादजों सोनारना जिउ खुंनाय आबादारिफोरा। जों बिदिनो माइ बागान गायनानै बिदिनो बायदिसिना जों मैगं थाइगं गायनानै जोङो गथ'फोरनि जानाय लोंनाय लोगोसे फरायनाय गासिखौबो जों बिनिफ्राय दैदेनलाङो। नाथायबा जोंनि जे सिमेन्ट दैया मैयानि समाव सेस फबजोब्बाय। दा जों मा खालामबावगोन? दा जोंहा जेबो राहा गैया। जा एसे गायनो गोनां दंमोन खोथिया बेफोर गासिबो माने फबजोब्बाय नै दा नुनो मोनो आरो। फारसेथिं दैबानाजों सैनांनाय दुखुथिया आबादारिफोरनि खौरां लानायजों लोगोसे आबादारिनि सेराव गसंथादों सिलाफोथार दखरा एबसु आरो दिपा दालाय एबसु सिलाफोथार नोगोर दालाय एबसुनि मोनसे थान्दै हान्जाया सैनांनाय आबादारिनो खहा सुफुंथाय होनो सरकारखौ खावलायदों। हरखाब खहा सुफुंथाय थुबिलनिफ्राय जिल्ला खुंथाय, आसाम सरकार आरो BKWC-खौ खहा सुफुंथाय होनो दाबि दैखांदों एबसुनि थान्दै दोलोआ। बिथांमोनखौ जोङो बेखौनो जेनोखि बिसोरनि माबाफोर जिखुनु फान्डफोर थायो इमारजेन्सि बा डिजास्टार मेनेजमेन्टफोरनि बिथांमोननिफ्राय माबा मोनसे अननानै जि 2 नं नाहरबारिनि रायजो बा बिथां जायनि आबादफोरा नुकसान जादों बिसोरखौ कम्पेनसेसन होनांगौ होननानै आङो गुरैयै खावलायहरदों। आबादजों जिउ खुंनाय दुखुथिया सैनांनाय आबादारिफोरनो थारैनो सरकार खुंथाय फारसेनिफ्राय खहा सुफुंथाय एबा अनसुंथाय होयोब्ला आबादारिनि बिथांमोना एसेब्लाबो राहा मोनगोन। धेमाजिनिफ्राय बिनाराम बसुमतारिनि हेफाजाबाव निउस डेस्क रिपर्ट बड' लाइभ 24।